बेसे सोमोनांथाव नोंनि बे जारिमिना फरबो संसाराव खाम्फा जानानै थालांबाय अरायनि थाखाय बेसे सोमोनांथाव नोंनि बे जारिमिना फरबो संसाराव खाम्फा जानानै थालांबाय अरायनि थाखाय सैबोबाय बेसेबां दुखु जारलाखौ खर'आव सुजों अहेबाव समनि साजाखौ सौसिबाय हायावनि जेंना जाबोरखौ बेजेनबोबाय नों हायावनि सुथुर सैथानखौ सैबोबाय बेसेबां दुखु जारलाखौ खर'आव सुजों अहेबाव समनि साजाखौ और पवित्र आत्मा के राय हुए। हे प्रभु हम पर दया कर, मरे हुए विश्वासियों की आत्मा परमेश्वर की दया से चैन में रहे। हायावनि सुथुर सैथानखौ सैबोबाय बेसेबां दुखु जारलाखौ
गुदि जायगा जिसुआ खनथाम लुबैदों जों नोंखौ आरो खृष्ट नोंखौ बाख्नायो সকলো ওচৰত মই ক্ষমা মাগিছোঁ কিয়নো announcement মই ভুল কৰিছোঁ অসমীয়াত ক'ব লগাটো মই বড়ো বুলি ভাবি মই বড়ো যোগাৰ কৰি আহিছোঁ গতিকে মই বড়োতে কম ख्रिस्ट' सिबियारि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन जों बयबो मिथिगौ जिसु ख्रिस्ट'खौ बिफा इसोरा हादरनि मानसिफोरनि पापखौ सुस्रांनो थाखाय बे हादराव मानसि महरै जोनोम होदोंमोन गोथाङै थानाय समाव जिसु ख्रिस्ट'आ गोबां बाथ्राफोरजों मावनायजों पापखौ मुगैनायजों फोरोंदोंमोन बियो बुंदोंमोन जाय मानसिया आंखौ मानिगोन बियो इसोरखौ मानिनाय जागोन ज'ननि 10 राननाय बे सिरियाव जिसुआ बुंदों आंनो लामा नंगौ आरो स्राङा आंजों फैयाब्ला रावबो सोरगोराइबो मोननाय नङा नाथाय बेफोर गासैबो बाथ्राफोरखौ जों खोनानानैबो खोनायै बायदि मिथिनानैबो मिथियै बायदि पापाव
गोदोनानै थायो इसोरखौ निन्दा खालामो गावजों गाव नांलायलायो इसोरनि अननायजों गोजोनथों सेथि जायगा जिसुनि सिखौ खुदों जों नोंखौ खुलुमो ख्रिस्ट'आ नोंखौ बाख्नायो Kristus pakiaukan bapak-bapak yang mesraku gelak hati irbun nyenda Yesus do bahwa rejen terpriar kecil tahekan to kemudian tu dal le dia और घाव ते किचरी को लटकाव kan tahekan और उना को छड़ाव के खानते अड़ी आठ मायाम जरूर यह घड़ी अब को समाज आतो रे मंदिर रे एमा जगह को बाको एमाल कना ओक्ते समय रे नी अब को मंदिर बन देना एमाल कना ते अब व्यवहार बन एमे कना गिद्रा को मोबाइल का नेना गिरजे रे ध्यान बाको लगाओ तेरा निजर गिरा बोल रही है एमाल काते जिसु हारकिप ससित ओक्ते रे कि अब तो कमजोर गया और नाते जिसु तो आये इके काबुल कर आया हॉर्मो हटी गया मायाम पे तीनों कना दिन ओक्ते रे निमित रो बाको चला ते और बोनेले करना बहुत तांग जिसु तो आया मोने रे दुके कार्य हम बाय अड़ी अपने सहाव तो दुनिया बोनिया ना आबो को ओक्ते समय रे आइमाल कना जम नु उपवास रे आइमाल का हो दो बाबुन मावे तीन को गुण तलावे और ना के अब भक्ति रिया रिचो हमरे बोल अनुमति मैं तेरे चला तो यीशु learn from जिससे जाएगा जिसुआ क्रुसाव दाखथाम जागोन जों नोंखौ खुलुमो ख्रिस्ट'आ नोंखौ बाख्नायो जों जिसेथि जायगायाव जों सफैबाय
जों ख्रिस्टि सिबियारि हिसाबै जों इसोरखौ फोथायो आरो इसोरा साथाम, बेनो जाबाय आफा इसोर, फिसाज्ला आरो गोथार जिउ। बेनि गेजेराव दिनै जों फिसाज्ला जिसु ख्रिस्ट जायानो मानसिमोन, जायानो इसोरमोन आरो बे फोथायनायखौ लानानै जों बिनि थैनाय थांनाय बे जि लामा बेखौ थाबायनायनि गेजेरजों जोङो जिसेथि जायगा क्रुसनि लामायाव जों आगान सुरबाय। दा जों फोथायारि हिसाबै, ख्रिस्टियान सिबियारि हिसाबै जों माखौ फोथायो? नंगौ, जों जिसुआ जोंनि इसोर, लोगोसे जिसुआ मानसिबोमोन। दिनै जेब्ला जोङो दोगथाब जानाय नुयो, आखायाव गाजोल, आथिङाव गाजोल, खर'आव सुनि थुफि, बेखौ जेब्लानाखि जों नोजोर होयो, नायो, अब्ला जों नुनो हायो मानसि हिसाबै बोरै सासे सुबुङा बेसेबां दुखु मोननो हागौ। आरो जों नुयो बे गाजाल दोजानाय, सुनि थुफि गाननाय आरो क्रुसनि सायाव दिन्दां खालामजानाय, जेब्लानाखि बे गासैखौबो जों जेब्लानाखि बिजिरनानै नायो, जों नुनो हायो अब्ला जे इसोरा बिनि फिसाज्लाखौ मोनसे हुकुम होदोंमोन आरो बेनो जाबाय मानसि माहारिनि थाखाय नों आं जेखौ थिनो बेखौनो मावनांगौ। आरो बे हिसाबैनो इसोर आफाया जिसुखौ, फिसाज्लाखौ जि थिनदों आरो बेखौनो बेयो मावबाय। दा जेसेबां बेहाय जिसुआ गाजाल दोनायनि गेजेरजों, सुनि थुफि गाननायनि गेजेरजों मानसि हिसाबै दुखु सैबाय, बे जों जेब्लानाखि बिजिरनानै नायो, बे जाहैबाय त्याग होनाय, साक्रिफाइस, साबमिशन, माने गावखौनो गथायनाय। सोरनि थाखाय गथायखो? जिसुआ मानसि महरनि थाखाय, मानसि हारिनि थाखाय, जाहाथे जों पापनिफ्राय मानसिजों उद्धार जाथों। आरो बे आफा इसोरनि गोसो थोननायमोन। दा जोङो ख्रिस्टान धोरोमा मा? ख्रिस्टान धोरोमा मोनसे अर्गानाइजेसन, जायनि धोरै दिनै जों फोथायनायनि गेजेरजों जों गावखौनो गोजोननाय आरो गोजोननायनि गेजेरजों जों गावखौनो जों स्रां सालभेसन मोनबाय होननानै जों फोथायो। अब्ला जोंखौबो थोनदों, धोरोम मण्डलिया जोंखौबो Amen. दुखु गिखा खौसैनो ओ मारिया अनराजिना Joshua through South Asia. Jangan keterima Kristen ketaknaya. मेरे बेटा, मेरे पुत्र यीशु, मेरे बच्चा, मेरे कोख से कोख, मेरे दिल से दिल, यीशु मेरे बच्चा,
ভগৱান কৃষ্ণৰ পূজাৰীসকল আহি এতিয়া 12টা তেজপুৰত আহিলে যিটো আমাৰ পাপৰ হয় তাৰ আহুতি দিলে আমাৰ প্ৰতিটো পৰিয়ালত যেতিয়া নাকি নিজৰ পিতৃয়ে যে মৃত্যু হয় বা মাতৃয়ে মৃত্যু হয় পৰিয়ালত কিমান দুখৰ ছায়া উঠে তেওঁলোকে দুখ সহ্য কৰিব নোৱাৰে কিয়নো পৰিয়ালৰ পৰিয়ালক সলং কৰালৈ আমাৰ পৰিয়ালৰ পৰা ওলাই যাব কিমান দুখৰ বিষয় ঠিক তেনেকৈ আমাৰ জীৱনৰ পিতৃ এই জগতৰ মুক্তিদাতা যিশু আমাৰ পাপৰ কাৰণে তেওঁ প্ৰাণ আহুতি দিলে আমাৰ পাপৰ কাৰণে বহুত মানুহবিলাকে কয় মই পাপ নাই মই পাপ কৰা নাই ঠিক তেনেকৈ যিসকল ঠিক তেনেকুৱা নিজকে হয় তেওঁলোকে নিজকে ঠকায় যাৰ ফলত জগতৰ স্থিতিত আমি শুনিলে পাওঁ যিসকল নিজৰ ভাৱনা বুলি কয় তেওঁ নিজকে মিছা কৈছে তেওঁৰ তাত সত্য নাই ঠিক তেনেকৈ আমি বহুত ধৰণৰ পাপ কৰিলোঁ মৰম কৃষ্ণ পূজাৰী নকওঁ যেনেকৈ আমি হৰিণীৰ নিয়মত কৰি পাওঁ যাত্ৰা পুস্তক পুৰণা পুস্তক আৰতি যেনেকৈ দ্বিতীয় বিৱৰণ তাতে আমি পঢ়িলে পাওঁ ঠিক তেনেকৈ আমাৰ ঈশ্বৰৰ আজ্ঞাত যি নাবী আনিছিল মুছা নাবী তেওঁ এজন শক্তিশালী নাবী আছিল পবিত্ৰ নাবী আছিল কিন্তু এক সময়ত যেতিয়া মিছৰৰ পৰা
Dan lupa mau pesan ke